आनै दाथ' आदायाबो फैबाय आङो गाबोन न'आव थांसै। गाबोननो थांसै आरो समफोर थांदो। नाङा दे आं थांसै न'आव माने एसे खामानि दं आंहा। बाप्रे मा खामानिहाय? बिदिनो माबा माबि। आयै आङो सकाव थांनि र' मायबाफोर लाबोनांगौ नामा? मा जानो लायमोन मा बेदर जानो नोङो? लाबोआबाबो जागोन दे आदा ओरैनो मेथाइफोर लाबोआबाबो जागोन। मानोलै मानो लाबोनाङा? लाबोगोन दे नोङो माबा जायोना जाया दाउ जायोना जाया दाउखौनो लाबोगोन दे। दे जागोन दे जेखि जाया बेदरबाबो जागोन दे। आङो अमा बेदरखौसो दा जाला गारबाय। मानोलै? बिदिनो बोरैबा मोनखांखां मोनग्रा जाबायलै आङो बेनिखायनो जाला। दे दाउ बेदरखौनो लाबोगोन दे। ओमफ्राय आदा नोङो बेसेबां बेफोरबायदि थाबाय थानो हो? मा बिमा बुरैनि संनायखौनो जाबाय थानोसै नामा? बाजै लाबोदो। मा मिनिदोंहाय बोराय मांग्रांग्रां जानायनि उनावसो हाबा खालामगोन नामा? देनाङो गथ'फोरा आबौ होननासो गाबज्रिगोन मिथिबाय? थैद नोंबो जाद जादसो बुंनो हायोलै एसेबांबो बोरायाखै दे आङो। थेवब्लाबो बोरायनायालाय एसेबांथ' बोरायाखै थेवब्लाबो हाबा जानो बैसो जाबायना आदा। आरो आनैयालाय बेसां संना जाहोबाय थानो? दिनै आथिं सानाय गाबोन सिं सानाय। लाबोदो। सोर फैनोलै जोंफोरजोंलाय? मालाय आजिखालि बयनियाबो बुकिं गोजा। थायोब्रा आदा साफा सानै सिंगोलबो थायो। नायनांगौबा नायना होगोन दे आङो। नायदोलै नोंसोरनो नागिरलायबाय थादो। आंथ' अबाव नागिरबाबो मोनखानाय नंखाया। दे नों मोनाबाबो आं मोनगोन ना? दे जागोन दे नायबानो जाबाय। दे थाथ' आङो थांना फैनो र' सकआव। दे जेखि जाया बेदरखौ लाबोबानो जाबाय। नै सासेयाबो गाबोननो थांसैनो। मानोलै माथो थांनो जाबाय थायो आरोथ' बिबारि मोना फैथारा। फैदोंमोनहाय बेबो थांबाय बेयाथ' सोलाबखाया न'आव रावबो गैयाना। फैनांगौ गेजेर दे थाथ' आं थांसै। दे ओइ आनै आदानि थाखाय जोंफोर गामियाव सासे सिख्ला दङलै। जोंनिनो लोगो समायसोगोन सोंहैनांगौ नामा? माबायसिबा सिख्लाया मोजां नंगौना नङा? आयौ मोजांथार खामानि मावसोयो। जुमाय सावनोबो रोंगौ हिसान दानोबो रोंगौ ओंखाम ओंख्रि संनोबो रोंगौ माइ गायनो रोंगौ खैथिया फुनो रोंगौ मा खामानि रोङा गासैखौबो रोंजोबगौ। ए नंगौ बिदिबाथ' मोजाङानो देनाय। जोंफोरनोथ' माइ गायनाय खैथिया फुनाय जुमाय संलानाय बेफोरखौ नांलाया। माथ्र' जोंफोरनो ओंखाम ओंख्रि संना होबानो जाबाय। संगोनलै न'आव संखाबाय थाखायो। बिमाया बिसाना बादुलिथार ओंखामखौनो सङा बियोसो संबाय थायो। ए मालायबा मोजां मोननाय दं खोना अबावलाय फैगोन? गैया सिगां मोजां मोननाय दंमोन गामिनिनो ओमफ्राय बिमा बिफाया हरा बिसाबो लाङा हौवालाबो हिनजावलाबो गारबाय दा रावबो गैया सिंगोल। होनबाबो मानसिया ओरै माबा थंबाय रखम नंखायालै हौवाफोरनि बारा सक गैखाया। ओमफ्राय हाबा जागोन न बियो? जागोन होनदोंमोन माथो सानसेखालि। बैसोबो जाबायना एसे बिदिनो माबा 26, 27सो जाबाय। जेनेबा आदाजों समायखागोन मार समायखागोन। आं ओरैबायदि समायनाय नुखायो आं थांनानै दा बेखौ सोंहैगोनसो आं। दे नोङो जि खालामो आरो आजिखालिथ' खैना नायनो थांबाबो गोसथोनाय दंखायो माबा दंखायो बुकिं मायबा मायबिसो बुंसैहाय। आरो खैना नायनो होबाबो नायालै आजिखालि नायला खैनाखौनो नायना होला। सानसेखालि नायनो होदोंमोनहाय आङो गैया मोनासै। सासे मोनदोंमोननो मालायबा आराम मोननायानो दङनो। आराम मोननायाथ' थाखागोन र' आजिखालि नाथाय थेवब्लाबो साफा सानै दङ दिनै सिंगोल खिन्थु जोंफोर गामिना गैया दे। दे होमबा सोंहैनाय हरनोबो हानाय। आंनिबा हरखागोन। माबा बै सानसेखालि बिमाया बोराय हौवाजोंनो हरनो नागिरदोंमोन। ए ओमफ्राय हरासै? हरासै माने आरो बियो ओरैबायदि गाबबाय थाङा होननानै बोरायखाय बिदिनो थांनाय जायासै आरो हरनाय जायासै। ए होमबालाय जोंहानोबो हरखागोन खोनाना जोंहानि न'फोरखौ नुबाथाय। हरखागोनथ' र' बिसा ओरै धोनि नंद्राया दे खिन्थु। हा जागोनहाय माखौथ' धोनि नांलायगौ टाइम मथे ओंखाम संना जाहोबानो जागोनहाय। जागोन दे आङो सोंगोन र' दा। दे सोंनाय। भिखारि जिबनलै भिखारि जिबन। बाल मालाय बयबो थांजोब्बाय बयबो मोनहैजोब्बायानो खोना न'सिम। आंहासो नै थाबाय थां साइकेलबो गैया बालबो गैया फैसाबो गैजा रोङा। फैसा गैया। फैसा गैयाबा फरायहोनो नाङा मानसिखौ एसेबां खस्थ'नो आरो लासिं सिं हारसिं थाबाय थां। सिलबायाबो मा दाबो फैला आं दहायनिफ्राय नेगासिनो। बयबो थांजोब्बाय माथो बियो मानो फैयाखै दाबो ना स्कुलावनो फैयाखै? दहायलाय माथो आं गोजाननिफ्राय सिलबाया रखम नुदोंमोन। बायलाय फैबाय दं खोना। औ सिलबायानो ना बियो।
सानथामनि उनावसो नुबाय दे बेखौ दिनै। सेलबोराय नोंखौ दिनैसो नुबाय। मा खौरां जायदों? मोजाङानो दे। मोजां माने मोजां नङालै। मोजां नङा। मानो मोजां नङा? मा जादों? मा जादों माने नुवाखैदां, थाबाय थाबायसो थांनांसिगोन। फैसा बिबाबो फैसा गैयाल' बुंथारो। मालायबा बयबो न' मोनहैबायानो खोना, आंल'सोलै आंल'सो। ओमफ्राय नोंहालाय मा दिनै साइकेल लाबाखै नामा? आङो दिनै साइकेल लाबाखै, टमटमजोंसो फैदों। अ, नों मालाय टमटमजों फैनो मोनो र', साइकेलबो दङ नोंहा। आंहासो साइकेलबो गैया, टमटमजोंबो फैनो मोना। खालि फैसा गैया गैयाल' बुंथारोलै, मिथिगौ ना? मालाबा नोंसा आइ आफाया एसेबां मोजां, नोंनो नांगौमानि फैसा होयो। मेथाइ जानोबो फैसा होयो, गारि भाराबो होयो। जोंहा आरो नै भाराखौनो होनो हाया। भाराखौथ' बाद, मेथाइ जानो थाइबाखौनो होनो हाया। आं जोबोद दुखुलै। जोंहाबो जुदि आफा थानायमोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन खोना। आफा थानायमोनबा एसेबां गोजानसिम थाबायना फैनांनाय नङामोन आं। आरो मेथाइ जानोबो फैसा मोनबाय थागौमोन। माथो बुंबावनो आरो जायदों। थेवब्लाबो आं आइखौ जोबोद रागा जोङो, मिथिगौ ना? आंहाल' बिफा गैजा रोङा नामा? गुबुनफोराबोथ' गैजा रोङा ना। थेवब्लाबो मालाय बिमाफोरा खस्थ' खालामनानैबाबो मालाय जाहोयो, लोंहोयो, फरायहोयो। जोंहा नै फरायहोदों गारि भाराखौनो होनो हाया, मेथाइ जानोनो फैसा थाइबाबो होनो हाया। मानोथ' जोनोम होलाबायो, फरायहोनो हायाबा, जाहोनो हायाबा जोनोमखौनो होनाङा, खस्थ' जाहोनो बिमा बिफाफोरा। जायदों, हामा बेफोरबायदि बिमा बिफाखौ रायनो। होमबालाय मानोथ' जोनोम होयो? खस्थ' जाहोनो थाखायसो जोनोम होनाय रखम जायोना। आइनियाना आंनि फारसे एसेबो अननाय गैयालै, माथो बुंबावनो। आइयानो गाज्रि। जायदों, नों साइकेल बेफोरबायदि बुंदों, हामा। साइकेल बायना होआखैबाबोथ' नोंखौ उन्दैनिफ्राय एसेबां गिदिर गोलाव खालामबाय, फरायहोबाय। आरो साइकेलखौबो फैसा थाबा बायना होआमोन नामा? फैसा गैयिनि थाखायथ' नोंनो साइकेल बायना होआखै। अबाव मोननो दे नोंसाया? नोंखौ जुदि नोंसाया अनामोनबाना नोंखौ रुवाथिसो दोनगौमोन। अननायखायनोथ' नोंखौ खस्थ' खालामनानैबाबो जाहोदों, फरायहोदों। नोंखौना नोंसाया नोंनि मोजांनि थाखायनोथ' स्कुलाव फैनो होयो, फरायनो होयो। साइकेल बायना होनो हायाखैबाबो खमसे खम एडमिसनखौथ' लाहोनो हादों। आरो बहि, पेन बेफोरखौथ' बायना होनो हादों ना। आरो फैसा गैयाबा बबेनिफ्राय होनो देने नोंसाया? फारसेथिंजाय आरो नोंसा आफाबो गैया, रावबो खामायग्रा मानसि गैया। थेवब्लाबो नोंसाया नोंखौ खस्थ' खालामनानैबाबो जाहोदों, फरायहोदों। नोंखौ अनोखायनोथ' नोंसाया नोंखौ रुवाथि दोनाखै, मिथिबाय? नोंनि मोजांनि थाखाय नोंखौ फरायनो होदों आइया। आरो नोंदि बुंदों अना माबाया होननानै, गाज्रि होननानै। रावनिबो बिमाया अनालासिनो थाया गावगायनि फिसाफोरखौ। नोङो मोनथिना ला बे बाथ्राखौ। हामा नङाना बेफोरबायदि बिमाखौ गाज्रि गाज्रि बुंनो। होगोन, सानसेबाबो नोंसाया नोंनो साइकेल बायना होगोन। दा फैसा गैयाना, नोंसायाना एसेबां खस्थ' खालामनानै बन फानै फानै, मैगं फानै फानै नोंखौ फरायहोदों, जाहोदों। थेवब्लाबो नोङो बेफोरबायदि बुंदों जायदों। बेफोरबायदि बुंनाङा दे, आं एसे बोरैबा मोनो, मिथिगौ ना? बिमा बिफाखौ मालाबाबो बेफोरबायदि बुंनाङा। बिमा बिफाया गावगायनि फिसाफोरनि थाखाय मालाबाबो गाज्रि साननो हाखाया आरो गाज्रिबो मोनखाया। आंनि सिगाङाव नोङो बिमा बिफाफोरखौ रायनाङा दे, आं गाज्रि मोनो। नो बेखौ ला। 100 मानि? नै ला, जेबो नङा दे। एसेबां गरमाव नोङो हारसिं थाबाय थाबाय फैयो, थाङो। खमसे खम नैबेखिनि फैसाया सानबानि जागोन ना। नांलाया खोना? ला, मानो नाङा? आरो थांनानै आइखौ रायहैनांला आरो। नों आइखौ रायनो? रायनायालाय एसे एसे रायो। रायनाङा दे आइखौ। नोंसायाना नोंनि फारसे मालाबाबो गाज्रि साना आरो नोंखौ गाज्रिबो मोना। नोंखौ अनामोनबाना नोंखौ नोंसा आइया रुवाथि दोनमारगौमोन। बे मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि। आरो मैगं फानै फानै, बन फानै फानै जाहोनाय नङामोन। ओमफ्राय मानो सानथामानि स्कुलाव फैयाखैमोन नोंलाय? माबा, आं बिदिनो गरमखायनो फैयाखैमोन, थाबायनो बानानै। आरो सानसे आरो खर' सानाय रखम मोननानै फैयाखैमोन आं। दे, स्कुलखौ एसेबां सानथामानि सुटि खालामनाङा। दाथ' आरो नोङो क्लास 10 मोनबाय। दे होमबा थांसै आङो। नोंबो थांदो। जोंहानि आइया आरो बांद्राय गोबाव जाबाथाय बेसेबा गिखायो। गोमानाय रखमानो मोनो। अनसै खोना मालाय नोंखौ। हे, बिमा नालाय अनखागोन। नोंखौबो अनोब्रा, आंखौबो अनो, गासैखौबो अनो। गासैबो बिमायानो गावनि फिसाजो फिसालाफोरखौ अनजोबखायो। दे होमबालाय थांदो। दे। गोसोखौनो सान्थि मोनला माथो। न'आव जुदि प्रब्लेम गैयामोनबा आं बिबादैखौ गाबोन लायगौमोनलै। न'नि प्रब्लेमनि थाखायनो आं बेखौ लायनो हायाखै। फनखौनो खालामनो खेबसे। दहायनिफ्रायनो गोसोखांगासिनो, जानाय लोंनाय उन्दुनाय
दुगैनाय मानि हेलौ मा खालामदों सना? ओरैनो दंथ'यो र'। नोंलाय माथो खालामदों? दङ ओरैनो जिरायनानै। माबा नोंनिया बै एक्स बयफ्रेन्ड फाग्लाया हरबावदों नामा? हराखै। नों मानो सोंदों बेफोरबायदि? मानोना आं थानोनो सुखुवाखै। बै फाग्लाखौनो माने गोसोखांबाय दं आङो। नोंनो हरदोंसो ना मायोबा फन हरदोंसो ना मायो होननानै सानैनो फाग्ला जागासिनो आंबो। हराखैलै, आरो आं हरबाथाय खिन्थाखागोन दे। आरो आङो डाइरेक्ट ब्लक खालामखागोन। नों जेबो टेनसन लानाङा। नङा माने एसे गिखांनायबो मोनोना, फाग्ला जाथारबाय नालाय। न'आव प्रब्लेम थानायखायसो आं नोंखौ लाबोआखैलै सना, नङाबा गाबोननो लाबोगौमोन आं। दे थेवब्लाबो बारा दिन गैला दे, मास मोननैसोनि उनावनो लांसिगोन बालाय। औ जेन थेन मेगन मिसिबनानै बे मास मोननैखौ थाथानोसै। माने प्रब्लेमा मा मोनथिगौना, आफाया बेमार जाना दङलै। पाथर जादों बिनिया उदैयाव, अपारेसन खालामनांगौ दा। औलै नोङो बियो फन हरबाबो रिसिभ खालामनाङा दे। खालामालै, नोंथ' आंखौ फोथायला होमबा? नङा, फोथायनायाथ' फोथायो र', थेवब्लाबो गिखांनायबो मोनो। नङाबा बेबादि नोंनि एक्स बयफ्रेन्डनि नाम्बारखौ हरनाय आंनो। मा? मानो नांगौ बिनि नाम्बारखौलाय? मानो नांगौ जाखो? मानो नांगौ माने आं बेखौ एसे दम होना दोननोलै। मानोथ' मा एसेबां डिस्टार्ब खालामबाय थायो। एसे दम होना दोननो र' आं, होनब्लासो नोंनो गिनानै हरनाय नङा बियो। ओरैबायदि दम होना दोनगोन आङो, जुदि बियो गियाना आंनि मुङा बिग्रायानो नङा। माबा नाम्बारा गैलाना आंनियाव, आं मालाबानो डिलिट खालामबाय। मानो गैया जानो नाम्बारा थाखायो। गैया, आं डिलिट खालामजोब्बाय। ब्लगाव थायोब्रा, ब्लगाव। ब्लगाव थायो? औ, नोङो बेखौ ब्लग मारिना दोनदोंना, ब्लग लिस्टाव थांनानै नागिरबानो मोनगोन दे। मानोथ' नाम्बारखौ लालायनांगौ दे बिग्राय, नाङा दे। नोंसोरो रायज्लायनाङा, नांज्लायनायसो जागोन अबावबा। नांज्लायबाय आरो खोथाया एसे गाज्रि जाहैगोन। नाङा दे, होनबाबो हरखायाखै बियो। ओहो बिबारि, आंनो नांगौ होनदोंना, नांगौ। आं बेखौ दम होना दोनबासो बियो सिरि थागोन। नोङो मा सानदों, नोंनो बियो हरगोन बियो। ओरैनो साननैसो सिरि थाथ'ना दङ। हरदो दे सना, आं हरा दे, हरा। नोंखौ डिस्टार्ब हरबासो हरगोन आं। दे थां, ब्लग लिस्टाव थां। आयु, दा मा जानांगौ देनाय? फोजोंसारनोथ' बियो फनखौ हरथारगोन। फोजोंसारा ओमफ्राय नंखायफोरखौनो लागायना होबा मा जागोन देनाय? ओरैनोबा फाग्ला रखम जाखाना दङ। बे बिग्रायाबो माबा। दे मा जाखो हरनाया, दे नायदो, ब्लग लिस्टाव थांदो। आंखौ डिस्टार्ब हरबासो हरदे, नङाबा नों हरनाङा दे। नों मालाबाबो हरनाङा बेनो फन। आं हरनो होबासो हर। औ दे, जिखिजाया हरदो, नाम्बारखौ हरना दोनदो। माबा, आं दा गामियावसो दङ। नङाबा न'आव थांनानै हरगोन दे आं नोंनो। जागोन ना? दे जागोन दे सना। न'आव मोनहैबानोथाय आंनो हरबानो जाबाय नाम्बारखौ। दे जागोन दे। दे होमबालाय आङो दोनथ'नोसै। दे। मा जानांगोन दिनै? आं फोजोंसारनि नाम्बारखौ हरबा, आरोथ' फोजोंसारा बिग्रायनि नाम्बारखौ मोनबाथाय पुरा माबा लागायना होखागोन। आं दा गिबायसो दङ र'। आं फाग्लि रखमसो मोनबायलै। मानो बेफोरबायदि? बांद्राय साननाबो लाब गैया, खर'आसो गुदुं जागोन। जा जायो जाथोंसै, उनाव नुगोन। थेवब्लाबो फोजोंसारा जुदि लागायना होयोबा गाज्रि मा जागोन देनाय? गाज्रि लागायना होबाथ' बियो एसेबाबो लाखागोन खोना। गैला, जोंफोरनि रिलेसनशिपआ गैला दे। आं गैला रखमसो मोनबाय। हाबा जाखांनायनि उनाव मोनबाबो बेलेग, दा मास मोननैनि उनावनो हाबा जानो गोनां। बेयावनो जुदि माबा माबि जाना होयोबा जोंफोरनि गेजेराव मा जागोन देनाय? फोजोंसार, नों मानो सान्ति होआ नोंनि थाखायनो? नों मानो आरो फैबावनांगौ आंनि जिउआव? मानो फैनांगौ नों आंनि जिउआव? नोंखौ साला आं ओरैबायदि रागा जोङो। सानसे समाव आंखौ ओरैबायदि आलाय सिलाय खालामदोंमोन, सैमा रखम बाहायदोंमोन। दासो बिबारिखौ नांगौ जादोंना नोंनाव? सैमा फाग्ला, सैमा दंला। बिग्रायजोंनो आंहा हाबा जानो सानदोंमोन, नाथाय दा बिग्रायाबो नोंनि नाम्बारखौ लाबा सेस। गाज्रि लागायना होबाथ' खर'आव एसेबाबो नांखागोन ना। आं मानो एसेबां फाग्लि जादों? लागायना होबा होथोंसै दे आरो। बिग्रायाबो जुदि आरो फोथायो, बेनिसो गोसोसै आरो। आंखौ जुदि थार गोसोजों मोजां मोनोबा फोजोंसारनि बाथ्राखौ मोनसेबो लानाय नङा बियो। आंनि फारसे जुदि एसेबाबो फोथायनाय दङबा, ओहो, बिनि मोनसे खोथा लानाय नङा बियो। आंबो सानबाय थाला, जा जायो जाथोंसै आरो।
मोनथिला आरो आंहादि मा जाबावगोन। हाबा जागोन सानबाबो मायबा नङा मायबा मोनसेबाबो जाथारो। हाबायानो गैया खोना आंहा। आरो बै फोजोंसारा मा मोनदों जेनेबा आं बेखौ लागोन। बिग्राया गारबाबो आं फोजोंसारखौ लाफिनला। नांला आंनो फोजोंसार। नों बायदि मानसिजों हाबा जास्लायस्लायना आं बुरिना थागोन। आयै सफैबाय आङो। दासो आबा हा दासो मा खालामबाय थायामोन नोङो हा? गिनाय मोनसेलै आं आबा आजिखालि जुगा मोजां नङाना। माबा आयै आङो माबा माबि जाबोबायना दखानाव बेनिखायनो गोबाव जाबाय एसे। आबा आं दि दहाय नोंनो स्कुलाव थांनो गोनाङाव दि 100 फैसा हरनाया आग्लायदोंबा हरनाय आंनो? आयै आग्लायासै। मा आग्लायासै? मा एसेबां जाखो नोंलाय दिनै? 100 मानि जाबाय आरो? 100निथ' जायाखै र' जानाया आयै आं 25 थाखानिल'सो जादों। होमबालाय माथो जाखो? आग्लायनांगौमोन माथो 25 थाखानिल'सो जादोंबा आंथ' नोंनो 100 मानि हरदों। आयै सासे लोगोनिया फैसायानो गैथारामोननो बेनिखायनो दाहार होबाय आं। मा? औ आयै। सोर लोगो? अबेनि लोगो? मा नाम? सेंग्रा ना सिख्ला? सिख्ला होना खिन्थाबाथाय आइया एसे बोरैबा मोनगोन खोना। सेंग्राखौनो होना बुंसै आं। सेंग्रासोलै आयै सेंग्रा। ओरैनो फैसा गैखाया जादों। हा नोंलाय मानो 100 मानि होनांगौ जाखो? हा? नोंनोबा दा माला दिहुनना होयो? थाब थाब बिना ला फैसाफोरा मिथिबाय? आयै अना खानानो मानसिया थाबायसो फैयोलै बेसेबा गोजाननिफ्राय। साइकेलबो गैया बिसा। ओमफ्राय दा एसेबां गरमाव एसेबां गोजान लामा बोरै थाबायनो बियो। बेनिखायनो आङो बोरैबा मोननानै 100खौ होबायलै आयै। होबाय माने? दाहार होदों ना ओरैनो होदों? दाहारसो दे आयै दाहारसो ओरैनो होआखै। दा नोङो गाबोन स्कुलाव मा लांगोन हा? मा लांगोन? आंनाव ओरैनोबाबो 100ल' फैसा दंखायोमोन। नोंसानावथ' फैसायानो थाला। जेबोखौनो फाननो हायाखै नुवाखै? गयफोराबो थायाखै। जेबो फाननोबो गैया। अबाव फैसा मोनगोन दा नोङो गाबोनो हा? नांलायालै आयै सानफ्रोमबोलाय मानो फैसा नांगौ। साइकेल दं साइकेलजोंनो थांगोन गाबोनो। मालायनि थाखाय नोङो गाबोन खस्थ' बे गरम माखायाव साइकेलजों थांसै आरो हा? आं नोंनो ओरैनो होआखैमोन फैसाखौ मिथिबाय? नोंनि खस्थ'खौ नुनानैसो होदोंमोन आङो। खोबसो माखौबा मालायखौ मदद खालामना लाब गैयाबा जेबो लाब गैया आजिखालिनि जुगाव। मालाबा उल्था नोंसो गाज्रि जाहैगोन मिथिबाय? फैसाया गाबोननो बिफिन दे। गाबोनथ' होनो हानाय नङा आयै। आयै नोंसा न'आव रावबो गैया बिमानि अनगा। जोंहाथ' आफाया खामायो देनाय बिसाथ' बिमायाल'। बिमाया अना खानानो मैगं फानो बन फानो। बेखिनि फैसायालाय बेसे जागोन देनाय आयै जानायावनो थाङो। बेनिखायनो थाइसेबो हरनो हाया फिसाजोनो। फिसाजो? फिसाला आयै फिसाजोसो बुंफ्लांबाय। फिसालायानो जा बा फिसाजोआनो जा एबारनिफ्राय रावनोबो फैसा दाहार होनांला दे आबा। ओरैनोबा फैसा गैया जाबाय दङ। जागोन दे आयै एबारनिफ्राय होला आं। जागोन दे नङा होनांला रावनोबो होनांला। लाब गैया रावनोबो होनानै। थांदो थां आथिं आखाइ सुहैदो ओंखाम जाफैदो। आबा सेल बोराय नों मानोथ' खिन्थाना लानांगौ आइनि सिगाङाव। नों गावनो मेथाइ जानानै फोजोबदो होनबाबो नोंखौ जेबो बुंनाय नङामोन खोना। नों मानो बुंना लानांगौ लोगोनो दाहार होदों होननानै? नोंसा इखौ मिथिखागौमोन माथो फैसानि खेथ्रआव मा रखम। आंबो आरो थगायनो बोरैबा मोनोना आफा। आंबो बुंफ्लांबाय बेनिखायनो। दा नोंसा आइया आंखौ मानि बखिगोन मिथिगौ ना? आफा आं आरो लोगोखौ बोरैबा मोनोलै मिथिगौना। न'आव जेबोआनो गैया। फारसेथिंजाय आरो बिफाबो गैया। आफा नों मिथिगौना आंसो मालाबा मेथाइ जानो फैसा होयो बेनो। नों आरो आइनि सिगाङाव खिन्थाना होनाङा आरो। आबा बिदिनो जानांगौ। गैयिफोरनो बिदिनो दौनांगौ थाइसे थाइनैनि। खिन्थाया आङो नोंबो खिन्थाना लानाङा मिथिबाय? नङाबा आइजों दोखो रायजागोन। औ आफा खिन्थाया दिनैसो खिन्थाबाय आङो। अबेनि लोगोआलाय? बिसोरनि गामिनि मुङा मा मोनथाय आं बावलायलांबायलै आफा। मालाबा सोंनांगोन र'। दे मालाबा लाबोबानो जाबाय। जागोन दे आफा। थांदो नोङो स्कुलनिफ्राय फैनाया मेंबाय ओंखाम जाहैदो। औ नों जाया नामा आफा? आंबो जानोसै नै जानो फैबायानो आंबो। जाबायना? औ जाबाय दे सना। बिदि होननानै नोङो फन खालामनाङा आरो। खालामा दे नों जेबो गिनाङा आं दानो हरा। जेब्ला नोंखौ बियो डिस्टार्ब हरगोन ना अब्लासो बेखौनो आं थांनानै बुहैगोन। नोंखौ जुदि बांद्राय डिस्टार्ब होबाय थायोबा आं बेखौ थारैनो बुहैमारगोन दे। औ दे जागोन दे। जिखि जाया सना नोंनो जुदि फन हरोना फन हरनाय लोगो लोगोनो खिन्थाखादे आंनो। औ जागोन दे खिन्थागोन। दे होमबा दोनथ'नोसै ना एसे उन्दुनि र' आं।
दे आंनि सनाखौ मानो फन हरनानै डिस्टार्ब खालामनो दोननाय बियो बे साननैसोआसो हराखै नाथाय बै साननैसोआ हरबाय थायोमोन ओमफ्राय साननैसो थाना आरो हरबावगोन बियो मा मोनदों बियो मा मोनदों नागारा आङो एबार जुदि बिबादि सनाखौ फन हरनानै डिस्टार्ब हरोना डाइरेक्ट लोगो हमहैगोन हमहैनानै दोखो दोखो दामहैगोन आं बिखौ पापिया बोसोरसे गाहाम ब्रेकआप होखांनानै दासो आं मोजां मोननायखाय नांगौ जाफिनदों बेनो जाबोरा साल्ला जाबोरसो मा जातनि मानसि जानांगौ बेफोरो गावनि गोसो मथे सोलिनो नागिरो मोनसे टाइमाव सनाखौ सैमा रखम बाहायोमोनो ओमफ्राय दासो माखौ आरो नांगौ जाफिनदों सैमासो बियो सैमा नागारा आंबो नोंखौ नायथारगोन फोजोंसार ना फोजोंसार नोंखौनो आङो मास मोननै मास मोनथामसोनि उनावबाबो बेलेग बा 6 माससोनि उनावबो बेलेगमोनलै बोसोरसे मास मोनथाम ना मोनब्रैनि उनावसो खबर लानो मोनदों बेखौ बियो फाग्ला मोनदों नामा बोसोरसे ब्लक खालामना दोननाया